आंबो नुदों ससियेल मिडियाआव बिराद माने गोसोखौ बोरैबा मोनदों आरोखि, गोजोननाय मोनाखै। खारन खाम सायावनो मोनसे मन्दप बानायनानै, माने खामानो मन्दप आरोखि, मोनसे माने आहुथि सावनायनि आरोखि, बेहायसो जयग' होनाय आरोखि। दा बे जिनिसा माने बिदिनो माबा मोनसे नियम दं ना मा दं आं मिथिया जयग' होनायाव, खिन्थु आं मिथिनायावथ' बिदि आं नुफेराखै आरोखि। जोंबो बाथौ धोरोमारिबाबो जों गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जों जयग' होबोनाय मानसि। जेन'बा जों सरसतियाव होयो, बिस्वकर्माबा होयो, बिदिनो स्कुलफ्राव होयो, गोबाङाव होयो आरोखि। जों बाहागो लायो, जों ब्रह्म धर्मखौ बोजबो, गावनि असे बाथौ धर्मखौ गाराखै, लोगोसे जोङो ब्रह्म धर्मखौबो जों गारा आरोखि। इभेन जों जुलि जानायावबो आरोखि, जोंनि न'खरफ्रावबो आरो जोंनि रायजो राजा गामियावबो गासिबो बाथौ न'खरब्लाबो माने ब्रह्म धर्मजों आहुथि जानानै माने जुलि लाबोनाय आरोखि, आंबो लाबोनाय। दा जोंबो बेफोरबायदि नुफेरबो खालामफेरबोबायाखै आरोखि। दा बेखौ नुनानै माने बर'नि हारिमुखौनो सावनाय बायदि मोनदों, लोगोसे बर' हारिखौनो सावनाय बायदि मोनदों आरोखि। दा बाहाय गोसोआ जों जेबो बुङाखैबाबो बिराद माने गाबखांनाय फैदों आरोखि। आरो सोरबा सोरबिथ' माने थानो हायैनि बुंबायबो, सोंखारिबायबो, खिन्थु जों सोंखारियाखै। आफाद दं हिसाबै आफादनि गेजेरजों जों बेफोरखौ मोजां रायलायनानै जों सल्भ खालामगोन होननानै जोङो आगं बासो जों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावग्रोनाय जायाखै आरोखि। दा जाय हक, खामा जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे सिनायथि, मोनसे हारिमु दोरोङारि, जे खामखौ जों मोनसे रिसुयेल, मोनसे रिलिजियन आरोखि। बाथौ धर्मआव जों दामनानैनो इसोरखौ मोनो, दौदिनिखौ जाखांहोनो हायो। आरो बेखौ सिबिनानैनो गोदोनि आइ आफा आबौमोनहा माने 10 जन 12 जनसिम गाहाम माने सिथ्ला बुंलायनाय फिसा खांबोदों आरोखि। डाक्टार माने जेबो मेडिकेलनि जेबो सुबिदा गैयि, लेखा रोङै समावनो। दा नंखायनो बे जिनिसा जे मोनसे इसरिक मोनसे सक्ति दं खामा, जों बेखौ फोथायनो हायो आरोखि। दा खामनि गेजेरजोंनो जाथिखौ सिनायो, खामानो जोंखौ इसोरखौबो मोनहोयो, खामजोंनो जों दौदिनिखौ ओलोंगि खांहोनो हायो। खामानो जोंनि जिउ आरो जोंनि माने मोनसे जाथिखौ फोथांना लाखिग्रा इसोर आरोखि। आं सानो खामखौ जों सिबिब्लानो, खामखौ अनसायब्लानो बाथौ धर्मआबो बा बाथौ इसोराबो, बाथौ बोरायाबो जोंखौ अनो खोमा। दा नंखायनो बेखौ जों बिराद गोथारै लाखियो आरोखि। जों दै सान्थि सारो, खेराइ फोरबोआवबो जोङो बेखौ माने फोथारलायो आरोखि। आरो बयबो बेखौ खुलुमनानैसो दामो। आरो बेखौ दोननाय, अनसायनाय बेफोर आलादा मोनसे आदर गोनां जायगा, निस्थार जायगायाव जोङो बेखौ दोननाय जायो आरोखि। दा नंखायनो बेफोर जिनिसखौ मन्दप बानायनानै सावनायाव जों जाथियानो बयबो दुखु मोनदों, आं बेखौ फोथायनाय दं आरोखि। दा आसा खालामबाय, जोङो मोजां खावलायनो लुबैदों, जाहाथे बे गोरोन्थिनि थाखाय हयथ' सोरबा माने इनस्टिगेसन होनाय, सोरबा गोसोखांजेननाय दं बाहाय आरोखि, गावनि गोसोनि साननायखौनो बाहाय बाहायनो लुबैनानै बे खामानिखौ मावनाय जादों। हयथ' बे बियानि समाव, हाबानि समाव माने सेंग्रासाफ्रा हयथ' बेखौ बानायदों जानो हागौ। हयथ' गारजेनफ्रा बेखौ थाल मोनस्लाबाखै, हाबा बिगुमाया हाबानि बायदिसिना खामानि मावनायाव बिथांमोना बेस्थ' जादों जानो हागौ। ओमफ्राय 11 आवार जोबथारनायावसो बेखौ नुनानै गोसोआव माबा मोनसे साननाय दंब्लाबो माने हास्लाबैयाव, समनि आंखालाव माने थाथोंसै खोमा, बिदि नंनायबो फैदों खोमा। दा बेखौ आं खावलायनो लुगैदों, सेंग्राफ्रा जेबो मिथिया हिसाबै दे मावबाय गावसिनि गोसो साननायखौ, गारजेनाबो मिथिस्लाबासै। खिन्थु जानागुरुनि खोथा फैनोसै आरोखि। जानागुरुआ जायफ्रा पुर'हित आरोखि, बेहाय सावजानाय नङा होननानै एसे साननांगौमोन आरोखि। खारन जोङो आहुथि सावनायाव हानि मोनसे आलि सिरिथाम बानायो, बेहायसो बन जाबनानै जों सावो, बेजोंनो जों इसोरखौ मोनो आरोखि। नंखायनो बे जिनिसखौ बोखारब्रबनायाव हयथ' आधा घन्टासोनिल' टाइम लागौमोन खोमा, बेखौबो जोंना पुर'हितआ मावाखिसै आरोखि। दा नंखायनो बेहाय गोरोन्थि खामानि मावग्राया हयथ' माने पुर'हितनिबो मोनसे गोरोन्थि खामानि मावनाय होननानै साननानैबो लाजायो आरोखि। दा जाय हक, गेजेराव बयनिबो गोरोन्थि जाहैबाय। नंखायनो बे गामिनि जिहेथु माने बरागारि गामिनि रायजो राजा, आइ आफा बिथांमोनहाबो नुदों, बिथांमोनहाबो नुनानै जेबो बादा होआखै। नंखायनो दाया रायजो राजानावबो एसे थायो आरोखि। नंखायनो दाया बयनावबोबा। दा बयबो लोगो नांनानै माने न'खरजों लोगोसे माने रायजो राजानिबो एसे दाय थाहैबाय। रायजो राजाया दाय थाथ'वामोन, थेवबो जेबो बुङैयाव एसे गोरोन्थि जायो आरोखि, बेखौसो बुंदों। लोगोसे पुर'हितनिबो दाय जाहैबाय, लोगोसे ओरैहाय गथ'फोरनि जायफ्रा मन्दप बानायदों बिसोरनिबो दाय जाहैबाय। दा हिनजाव गोदान हौवा गोदानखौथ' आरो मा बुंबावनो, बिस्राथ' बेस्थ' जायो। दा नंखायनो गेजेराव माने बयनिबो जानानै न'खरा जुदि माने बेहाय निमाहा बियोबा रायजो राजाया गोजोनगोन आरोखि। खारन बरागारिया जाहैबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगा। दा नंखायनो बेवहाय माने गोरा लायालासेनो गोरोन्थिखौ साननानै, गोरोन्थिया जामारदों जानाया, जोंबो एसे दाउट दंखायोमोन, सानलायनानै बड'फानि मान सनमानखौबो लाखिनानै जाहाथे निमाहाखौ बियो बेखौ खावलायदों। दा जोङो बेखौ दा बुंदों, दहायबो जोंना गाहाय नेहाथारिया बुंदों हारिमु आफादना। दा बेयो जाहैबाय जोंनि बुंनाया हारिमु आफादनिल' बुंनाय नङा, जों सारा बर' जाथिनि रायजो राजानि जानानैसो दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। खारन दुलाराय बर' हारिमु आफादा जाहैबाय रायजो राजानि मोनसे माने ससियेल अर्गेनाइजेसन आरोखि। दा हारिमु फोथांनाय, हारि फोथांनाय, बेखौ बिनि खामानि मावनायाव जोंनि दायथ' दं हिसाबै जोंनि बुंनाया, जोंनि प्रेस मिट खालामनाया, जोंनि दाबिया सारा बर'नि रायजो राजा आइ आफानि जानानैसो जों बुंदों आरोखि। ओंखायनो माने अनलायनायनि गेजेरजों आं गुरै खावलायदों जाहाथे दिनैनि गेजेरावनो प्रेस मिटखौ खालामनानै निमाहा बियो मिडिया लानानै, आरो नङाब्ला बेखौ जुदि लायाब्ला माने दहायबो जोंहा मानगोनां गाहाय नेहाथारिया बुंदों माने आयेननि बेब'स्था लानाय जागोन। दा बेवहाय जों गासिबो रायजो राजानि जानानै जों बयबो सापर्ट दं आरोखि, आरो बयबो रायजो राजायाबो जोंखौ सापर्ट दङ। ओंखायनो बे खामानिखौ थाब माने ससियेल मिडियाआव एसेबां माने हाइलाइट खालामालासेनो थाब माने निमाहा बियोबा बे माने मोनसे बिराद डिसिप्लिननि आब्रुथि लाखिनानै मोनसे समाजनि गोरोन्थिखौ सिखार खालामलायनाय, निमाहा बिलायनाय आरो निमाहा होलायनाय बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन। आरो बिदि जाहाथे फिउचाराव गुबुनाबो बिदि खालामा बेखौ खावलायदों आरोखि। माबा मोनसे मावनायनि सिगां बेफोरबायदि जाथिनि सिनायथि हारिमुजों जाहाथे बिदि माने मोनसे गाज्रि थासारि, गाज्रि नुथाय लुकफोरखौ जाहाथे सोरजिया, समयसाखौ क्रियेट खालामा। खारन समयसा जायोबा बेखौ सल्भ खालामनांगौआव, फोजोबस्रांनांगौआव, सुस्रांनांगौ बिराद खस्थ' आरोखि। ओंखायनो जाहाथे बेफोर गोरोन्थि खालामा बेखौ आङो बे हाबा बिगोमा रायजो राजा लोगोसे सोरबा माने जोंनि सादारन सुबुं बिथांमोनखौबो जाहाथे बेनि सायाव मोजाङै नोजोर होनानै इयुननि हाबाफारिफोरखौ मावलांनायाव माने खामानि मावनो थाखाय आङो बयखौबो गुरै खावलायनानै आंनि बे दिनै बे प्रेस मिटआव बुंनाय सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।